खुलुमबाय गिबियावनो अन्थाइबारि लावखार आफादनिफ्राय बयनिसिमबो मागो दमासिनि खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय आरो बैसोआव समान बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मिजिंथियो बे मागो फोरबोआव गासैबो जोंनि बर' हारिया माने बर' हारिनि रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां बे मागो फोरबोखौ बारहोहरनो हागोन आरो बे 2022 इं मायथाइया साफ्रोमनिबो जिउआव जे मोजां लानानै होफैगोन बेखौ आं गिबियावनो माने अबंलावरिनो आर'ज गाबबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो सिलबारि अन्थाइबारि लावखार आफादा 29थि मागो फोरबो फालिनाय बेखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै माने फालिनो आखायाव लानाय जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव दिनै गिबि हाबाफारि दिनैहाय बेलांगुर हुंनायजों लोगोसे लावखार आफादा सिगांनिफ्रायनो माने बायदिसिना हाबाफारि लाबोबाय थादों। देग्लायबो बेलांगुर हुंनायजों लोगोसे माने साइना बानायदों बिथांमोना माने थालिर बिलाइ आरो औवानि मोनसे समायना साइना बेखौ बानायदों आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बेलांगुर थिलियाव हाबबोग्रा मोनसे लामा बेयाव माने मोनसे ब्रिज बानायदों औवानि मोनसे ब्रिज बानायदों बेनिफ्राय बेहाय मोनसे बरायनाय मोनसे गेट बानायनाय जादों आरो बे गेटआवबो औवा आरो थाराय बिफां नैबेखौ बाहायनाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो बेलांगुर हुंदों। बेलांगुराव मोनब्रै हुंनाय जादों राजा रानि सान्थ्रि मन्थ्रि नैबेफोरखौ हुंनाय जादों आरो गोजानाव माने सानै दायना दायनि नैबेखौ माने बानायनाय जादों आरो बेनिफ्राय बेजों लोगोसेयैनो दा मोनाबिलियाव जोंहा दिनैहाय माने जानुवारिनि माने 14 अक्ट' पुस मासनि जोबथा दिनैहाय माने बेलांगुर सावनाय हाबाफारिया दा मोनायाव जागोन। जोङो मोनसे फुजा होखांनायनि उनावहायनो नैबे बेलांगुर सावनायखौ जागोन। नैबेहाय रायजो राजाफ्रा ज' फैलायलायनानै माने फुजा होफैगोन। दा फुजासालियाव माने जाहाथे मोनायावनो जानायखाय जाहाथे जों निहिरनिफ्राय एसे रैखा मोनो बेहायबो बिथांमोना औवा आरो जिगाबनिफ्रायनो मोनसे न' बानायनानै लानाय जादों आरो बेनिफ्राय साथा बानायदों बिथांमोना ओरै मैखुन बै माने जिगाबनि मैखुन बानायनाय जादों। बेनिफ्राय मोनसे भारत हादरा जायखौ माने दावहायाव बाहायो जायखौ टेंक होननानै बुंनाय जायो नैबेखौबो माने गोसोखांलायलायनानै लावखार आफादा नैबेखौ माने दिनैहाय माने बेलांगुरजों सोमोन्दो गैथाराबाबो नैबेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो होननानै थाराय बिफां आरो औवा नैबे औवाखौ बाहायनानैनो मोनसे समायना टेंक माने बिथांमोना बानायदों आरो दा बेबायदिनो मागो फोरबोआव बेलांगुर हुंनायजों लोगोसे बायदिसिना मुवा बेसाद बानायनानै आखाइनि हाबा माखासे बानायनानै दिन्थिदों बिथांमोना जाहाथे जोङो मागो फोरबोखौ गाजा गोमजायै माने खुंफुंलायनो हायो समायनासिनै खुंनो हायो नैबे थांखिखौ नोजोर बोनानैनो बिथांमोना बेलांगुरजों लोगोसे नैबेफोरखौ बानायफानाय जादों आरो आं बेखिनिखौ बुंनाय जाहैबाय। गासै आं लावखार आफादनि गासै माने मावथि फंबायमोनखौ माने साबायखर होयो जे बिथांमोना मागोआ फैनायनि 15 दिनसोनि सिगांनिफ्रायनो ज' जालायलायनानै रायलायलायनानै एबारहाय मा खालामनो मा खालामलांनो बोरै खुंलायलायनो नैबेखौ माने बिथांमोना रायलायलायनानै साखाफारा जायो। दा साखाफारा जानानै गासै सेंग्राफोरखौ लानानै गामिनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै नैबे माने बेलांगुर हुंनाय हाबाफारिजों लोगोसे बायदिसिना खालामनाय नैबेखौ माने मावफुंनाय जायो आरो दा बे रायजो राजाफ्राबो लावखार आफादखौ माने सेंग्राफोरखौ बिराद हेफाजाब होयो मानोना बेवहाय औवानि गोनां जायो दा जिगाबनि गोनां जायो बैखौ रायजो राजाफोरा नैबेखौ माने सेंग्राफोरनो औवाफोरखौ दाननानै होरो जिगाबखौ होफैयो नैबेजोंनो सेंग्राफोरा बायदिसिना खामानिखौ मावफुङो आरो बेजों दिनैहाय मा खालामदों दिनैनि हाबाफारियाव बे बेलांगुर सावनायनि सिगांनो दिनैनि हाबाफारियाव गेट बेखेवबाय बेनिफ्राय थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय मोसानाय हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसेयैनो जे मागो फोरबोआव जोङो एन्थाब फिथा जानाय जायो सिथाव जानाय जायो नैबेखौबो माने जायगायावनो ज' देलायलायनानै जोंनि आइजोफोरबो दंफैयो बयबो ज' फैलायलायनानै बेवहायनो माइरं माने देबाय बेहायनो अन देबाय बेयावनो माने एन्थाब फिथाखौ माने एवनानै ज' जालायनाय जायो आरो दिनैहाय सानसे माने जानाय हाबाफारि जों बेखौबो लानाय जादों आरो दा मोनायाव जोङो रंजा बाजा बेलांगुर माने फुजा होनानै बेलांगुरखौ सावगोन आरो मोनायाव बिदिनो रंजा बाजा खालामगोन आरो ओमफ्राय माने गाबोन अखानायैहाय जोंहा माने एसे हाबाफारि दंबावो थारमाने जोङो फरायसाफोरनि हाबाफारि लानायजों लोगोसे दा जोंनि माखासे सेंग्राफोरनि थाखायबो माने फरायनायजों माखासे लोब्बा गैयै माखासे हाबाफारिफोर जायखौ लायोबा देहाया राफोद जायो नैबेफोरखौ नोजोर बोनानैनो माखासे हाबाफारि लानाय जादों जेरै सेंग्राफोरनि थाखाय जोङो गाहायाव बुट डाउन खालामनाय जायो ओमफ्राय एम्बु बारनाय बादायलायनाय होलायनाय जायो बेबायदिनो दिरुं बोनाय माने बायदिसिना हाबाफारि जोङो सिगांफ्राव लाबोदों आरो एबारबो माने लानाय जागोन आरो बेखिनि